खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 14 जुलाइ समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा दाबसे जायगायाव थांनानै दिदोमै थाहैनो हागोन, गोसोखौ गोजोन आरो रेजें मोनगोन। वृष राशि, समाजनि मोजां हाबा मावनायनि फारसे नोंथांनि गोसोआ बोगथाबगोन, खामानियाव मुखुब जानानै थागोन। मिथुन राशि, हरखाबै नोंथांनि देहायाव लोमजा साजा जानो हागौ, देहाखौ जोथोनै लाखियोब्ला गाहाम। कर्कट राशि, नोंथाङा जिउनि गेदेर आनजाद होनो लानायाव जेननांनो हागौ, गोसोआव जोबोद दुखु मोनखांनाय फैगोन। सिंह राशि, गोनांथार खामानिनि थाखाय नोंथाङा थांलाय फैलाय खालामनांगोन, देहाखौ जोबोद मेंखांनाय मोनगोन। कन्या राशि, गावनि थांखि होसोनायाव न'खरनि मानसियानो हेंथा होगोन, दुखुजोंनो गोसोखौ लोरबां मोनगोन। तुला राशि, नोंथाङा न'खरनि गिलिर बिबान रुजुननांगोन, दसेबो ओरैनो जिरायना थानो खाबु मोननाय नङा। वृश्चिक राशि, गावनि लुबैनाय बेसादखौ मोननो लुबैनानै उसुखुथु जाबाय थागोन, दलरै थादेरनो गोसो जानाय नङा। धनु राशि, नोंथाङा नाजानाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, समाजाव बयजोंबो मान होजागोन। मकर राशि, गोबावनिफ्रायनो हास्थायनानै थानाय मिजिङा फैमाल जागोन, गोसोआव जोबोद गाबखांनाय फैगोन। कुम्भ राशि, बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा मोनगोन, इयुननि थाखाय धोन आरजिनानै लानो हागोन, मोजां सान। मीन राशि, नोंथाङा गोनांथि गैयाब्लाबो दावबायनो गोनां जागोन, गोसोखौ जोबोद गिलिर मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।